Dear friends, दिनै जों रायज्लायगोन मोनसे इम्पर्टेन्ट बाथ्रा, बिराद मिथिनो गोनां बाथ्रा आरो बिराद सिरियास बाथ्रा। बे बाथ्राया जाबाय मा? दाना ससियेल मिडिया जेरैबायदि WhatsApp, Facebook बायदि बायदि खुलिनो हालिया दाना। एरैबायदि दावराव पलिटिक्सनि, एरैबायदि दावराव मायबा मायबिनि ससियेल एक्टिभिटिस, पलिटिकल एक्टिभिटिस, रिलिजियस एनिथिं माने एरैबायदि फाग्ला जाबाय मानसिफ्रा। जों थारमाने मा जाबाय थादों? We all are turning uncivilized. जों गासैबो uncivilized जालांजोबनाय बायदि ओरैबायदि नाङो फेसबुक नायोब्ला। आं दा पलिटिक्सनि बाथ्रा बुंनो नागिरदों, दा पलिटिक्सखौ लानानै एरैबायदि जोंनि गेजेराव गाज्रि गाज्रि वर्ड्स बाहायलायनानै ससियेल मिडियायाव जोङो नांज्लायनो थाखाय जागायजेनदों, माने गिलु बालु आरो माने आसुरित, माने आनसिभिलाइज्ड सोदोमस्रि गैयैखौ फोरमायदों। आसल बाथ्राया जाबाय दिनै मोननैसो इम्पर्टेन्ट पइन्ट सावरायनो नागिरदों आङो। एरैबायदि मानसि दं पलिटिक्सखौ गावनि माथा, गावनि थैनि रोदा रोदा, माने रोदानि थै सिङाव माने रोदा रोदा सोनानै लाजोब्बाय। आरो एरैबायदि जाबाय जेन पलिटिक्सआ जेन नोंथांनि सोरनिबा ओंखाम बा आदारसो। पलिटिक्सनि बाथ्रा सावरायनो मोनाब्ला जेन आं थांनानै थानो हालिया। जेरैबायदि आङो फुंनि ब्रेकफास्टखौ जानो मोनाब्ला, सानजौफुंनि ओंखाम बोथिसे जानो मोनजायाब्ला आंनि देहाया बा आं थैहां मोननानै लायो। सानसे ओंखाम जायाब्ला आं जेरैबायदि देहाखौ लोरबां मोनो, आं थानो हायै जालाङो, थैहां जायो। दा जोंनि मानसिफ्रा ओरैबायदि जादों, एक सेकेन्ड एक घन्टा पलिटिक्सनि बाथ्रा रायज्लायनो मोनाबा जेन आङो थैसिगोन, थैहां जाबाय एकदम ओरैबायदि जालांदों। आरो एरैबायदि डेबेट माने एकदम आनबियारेबल गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायनानै ससियेल मिडियायाव नांज्लायनाय, गिदिर गिदिर लिडारफोरखौ रायज्लायनाय, माने आनएक्सपेक्टेबल एरैबायदि गाज्रि गाज्रि वर्ड्स, आं दा जाय वर्ड्सफोरखौ बुंनोनो हाया। एरैबायदि गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायनानै लिडारफोरखौ रायो, जेखिजाया लिडार, बर'नि लिडारफोरखौ रायो, माने एकदम माने आनटलारेबल, एक्सपेक्ट खालामथावा थारमाने। एरैबायदि गाज्रि गाज्रि वर्ड्स जायखौ आं दा बुंनो हाया बा जायखौ माने सरासनस्रा नर्मेल मानसिफ्रा बुंनो हाया। आरो बै गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायनानै पलिटिक्सनि फिल्डआव, ससियेल मिडियायाव, फेसबुक, वाट्सएपआव डिबेट खालामग्रा, गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायनानै सोरखौबा सोंखारिग्रा मानसिफ्रा गावखौनो मोजां होननानै बुंनो नागिरो। हा नों इमान गाज्रि, उमुक गाज्रि वार्ड बाहायलायबाय बेयाव। साला नों उमुक मानसि, हा इमान गाज्रि मानसि नोङो, हा उमुक गाज्रि वार्ड्स बाहायलायबाय। दा बै मानसिया गाहाम नंगौना नङा दाना? बिलेखौ बिराद गाज्रि गाज्रि रायबाय, नों गाज्रि बुंदों, नों गाज्रि मावदों, हा साला उमुक, नों गाज्रि, गावानो गाज्रि सोदोब बाहायलायबाय। दा बै गाज्रि सोदोब बाहायनानै गुबुनखौ गाज्रि गाज्रि होनना रायग्राया गाज्रि ना बै गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायना रायजाग्राया गाज्रि दानिया? साननो गोनां बाथ्रा। दा एरैबायदि आसुरित जोंनि गेजेराव मानसि दं, गावखौनो इन्टेलेक्सुवेल साननानै लायो, गावखौनो एक्सपार्ट साननानै लायो, गावखौनो अलिलर साननानै लायो पलिटिक्सआव। आरो एरैबायदि गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायो आरो गुबुनखौ रायो, गुबुनखौ गाज्रि होननानै बुङो। दा बै गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायनानै गुबुनखौ गाज्रि होनना रायग्राया गाज्रि ना बै रायजाग्राया गाज्रि दानियाबा? जों डेफिनेटलि हमनानै मोनो। मोजां मानसिया सोरखौबा गाज्रि होनना रायब्लाबो बियो गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायना रायनो हाया। बियो खोब जुक्तिपुर्नबाबो बियो सोरखौबा रायगोन, बियो सोंखारिगोन बियो। खिन्थु बै मोजां मानसिया सोंखारिब्ला बै मोजां मानसिनि खुगानिफ्राय गाज्रि गाज्रि वार्ड्सआ बेरखांफैया। बियो येस रायगोन, सोरखौबा क्रिटिसाइज खालामगोन, खिन्थु बियो गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायनानै रावखौबो क्रिटिसाइज खालामा। आरो गाज्रि गाज्रि वार्ड्स खालामनानै नों गाज्रि होननानै सोरखौबा गाज्रि गाज्रि रायनानै गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायोब्ला बै रायग्रायासो बांसिन गाज्रि आंनि बायदिब्ला। एरैबायदि गाज्रि गाज्रि फेसबुकाव नुदों, आं नाम लानो लुगैयाखै खारन बयबो मिथिजोबखानाय भाइरेल जाखानाय भिडिअ माखासे दं। दाना बेफोर थांबाय, बागरबाय, बेफोरखौ दाना दोननोसै। दाना आं पलिटिक्सनि मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों, गाज्रि मोननाङा बयबो। दाना सोरबा आंखौ सानगोन, आंखौ दा रायनो कमेन्ट होनो जेनगोन, ओइ उमुकनि बिपिपिएफनि एजेन्ट, इउपिपिएलनि एजेन्ट, बिपिएफनि एजेन्ट, मानिबा एजेन्ट, सोरबा लरग', सोरबाया माइबा बिभिन्न दा वार्ड्स बाहायनानै आंखौबो सोरबा सोरबा कमेन्ट लिरनोबो हानाय। खिन्थु आं बुंदों आंनि भिडिअखौ नायजोबनांगोन। खिन्थु कमेन्टखौ नोङो होबानो जाबाय, मोजां। नों कमेन्टखौथ' नोङो मोजां बुंनानैबो फोरमायनो हायोना नों मा बुंनो लुगैदों। खिन्थु नोङो गाज्रि, ओइ लरग', ओइ नों थारुन मोखां, आंहानो मोखाङा थारुन मोखांबो जानो हानाय, नों सोरनिबा थारुन मोखां, सोरनिबा मोख्रा मोखां थानोबो हानाय। खिन्थु नोंनि मेन्टेलिटिखौसो नोङो नायनांगोन। आं थारुन मोखांखौ नों मा होनना रायगोन? नोङो मोजांबो होनना आंखौ जुक्ति होननानै कमेन्ट लिरहरनो हायो आरो नों गाज्रिबो होननानै लिरहरनो हायो। खिन्थु नोङो मा मोनसे लिरनायाव नोंखौ सिनायगोन, जेनेबा नोंनि कमेन्टनिफ्रायनो बुजि मोनगोन नोङो बेसेबां सैथोथिनि मानसि। दा आं बुंनो नागिरदों पलिटिक्सनि बाथ्रा।
पलिटिक्सआ जोङो एक्चुअली BPF आरो UPPL जोङो सोरखौ गाज्रि होनना बुंनो BPF नि मेक्सिमाम मेजरिटी मेक्सिमाम मानसियानो बर' मानसि UPPL नि मेक्सिमाम मानसियानो बर' मानसि नोङो सोरखौ हामा होननो जोङो पार्टिया बेयाव गाज्रि नङा मानोना पार्टिया BPF नि मानसियानो UPPL आव फैगोन गाबोन समनिया समफोर UPPL नि मानसियानो BPF आव थांगोन नोङो सोरखौ सोंखारिनो थ' BPF आनो जा UPPL आनो जा गासिबो जोंनिनो मानसि BPF आव आंनिनो सोरबा बिदा थानो हानाय आंनिनो सोरबा आफा थानो हानाय आंनिनो सोरबा आब' थानो हानाय बा आंनि आब' आदा बिफा गैला आंनि सोरबा आलासि थानो हानाय BPF आवनो UPPL आव सोरबा आंनि आदा थानो हानाय UPPL आव आंनि सोरबा आब' आफा आयं दादै थानो हानाय बा आंनि सोरबा आलासि मानसि थानो हानाय एनिवे BPF आनो जा UPPL आनो जा मोननैबो बर'फोरनिनो पार्टी मेक्सिमाम मानसिफ्रा बर'फोरानो दं दाना नोङो BPF नि आं UPPL जानानै BPF नि मानसिफोरखौ नोङो मानो गाज्रि सोंखारिगोन नोङो BPF नि मानसि जाना नोङो UPPL निखौ मानो गाज्रि सोंखारिगोन जोङो जुक्ति होलायनांगोन थारमाने जोङो जुक्तिसो होलायनांगोन जों गाज्रि वार्ड्स बाहायना मा लाब मोनो नोङो एक लाब मोना नोङो नों आं UPPL नि मानसि जाना BPF नि मानसिखौ नों गाज्रि वार्ड्स बाहायना रायोब्ला आं देरहागोन जानो आं भट मोनगोन जानो मोननाय नङा नोङो BPF नि मानसि जाना UPPL नि मानसिखौ गाज्रि वार्ड्स बाहायना रायोब्ला जाय वार्डखौ खोनासंथावा बुंथावा बे वार्ड्सखौ बाहायना रायोब्ला नों भट मोनगोन जानो नों मोननाय नङा जोंसो गाज्रि जालायगोन जोङो आरो जों बायदि साधारन मानसिफ्रा गाज्रि जानानै नोंहा मा मुलाम्फा मोनो सोरबा प्रमोटा लिडार जागोन प्रमोट सारा हाग्रामा सारा लिडार जागोन शिप जागोन जों गामिनि साधारन मानसिफ्रा मा मोनगोन नोङो ना नों शिप जागोन ना नों चेयारमेन जागोन ना नोङो MCL जागोन ना नों EM जागोन नोङो जों जनखादारन मानसि जोङो एज ए होल जोङो जेबो जाया शिपबो जाया किन्तु जोंनि गामिया जौगानांगोन जोंनि ओनसोला जौगानांगोन स्कुल कलेज रास्ता दालां जानांगोन जों बेखौसो नायनांगोन आरो रायजोफोरा बेखौसो गोसो होनांगौ जोङो नांलायनायाव गैया जोङो मोननैबो थानांगोन जोङो किन्तु जों कनस्ट्राक्टिभ जोङो डिबेट खालामनांगोन आर्गुमेन्ट होलायनांगोन जोङो जुक्ति होलायनांगोन जोङो इनफेक्ट मा जायो अब्लानिया समाजा लाब जायो आं मोनसे एग्जाम्पल होनि गंसे जायगायाव मोननै मोनथाम कलेज थायोब्ला बे कलेजनि गेजेराव कम्पिटिशन जायो सोर सासे माबे गंसे कलेजाव बांसिन स्टुडेन्ट एट्राक्शन खालामनो हागोन बोनो हागोन बेनि कम्पिटिशन जायो आरो जेब्ला गंसे जायगाया गंनै गंथाम कलेज थागोन बे स्टुडेन्ट एट्राक्शन खालामनो थाखाय मोजां उद्देश्य आरो प्लेन पलिसिफोरखौ कलेजा लालायगोन आरो डेफिनेटलि स्टुडेन्टफोरखौ गामिफोरनिफ्राय बोनो नाजागोन गावबा गाव कलेजाव आल्टिमेटलि रिजाल्टआ मा जाहैयो नोङो कलेजा गावनि रिजाल्टखौ मोजां देखायनो थाखाय नोङो मोजां पलिसि लानांगोन गंफ्रोमबो कलेजा स्टुडेन्टखौ एट्राक्शन खालामनो थाखाय गंफ्रोमबो कलेजा मोजां पलिसि लागोन मोजां अफार होगोन रिजाल्टखौ मोजां खालामनो थाखाय आल्टिमेटलि मा जायो आल्टिमेटलि स्टुडेन्टफ्रा लाब जायो मानोना कलेजनि मोनसे उद्देश्य बेलेग मोनसे खाथि गंनै गंथाम कलेज दं मोजां रिजाल्ट खालामनो हायोब्लासो स्टुडेन्टफ्रा जोंनि कलेजाव फैगोन बे कलेजाबो सानगोन मोजां रिजाल्ट खालामनो हायोब्लासो मोजां प्लेन पलिसि लायोब्लासो जोंनि कलेजाव स्टुडेन्टफ्रा फैगोन आल्टिमेटलि बेयाव मोजां फोरोंनाय जायो आरो आल्टिमेटलि फाइनालि मा जायो स्टुडेन्टफ्रा लाब जायो दाना मोननै मोनथाम पलिटिकेल पार्टी थायोब्ला जोंहा समाजा लाब जायो मोजां जुक्ति होबाथाय UPPL आ मोजां जुक्ति होगोन दिनै गाबोन BPF आ फैना मोजां जुक्ति होगोन रायजोफ्रा मोननैखौबो खोनासंनांगोन आरो रायजोआसो डिसाइड खालामनांगोन मा मोनसे पार्टीखौ देग्लाय रुलिंआव लाबोनांगोन आरो जेब्ला डिबेट जागोन अब्लानिया UPPL पार्टीया मोजां बाथ्रा बुंनो नाजागोन आरो मोजां खामानि मावनो नाजागोन मानोना बिसोरो भटखौ बोनो नाजागोन आरो इयुनाव जाहाथे बिसोरो शासन खालामबाय थानो हायो बिनि थाखाय मोजां खामानि मावनो नाजागोन BPF आबो माने भट बेंकखौ मोननो थाखाय भटार्स मोननो थाखाय मोजां प्लेन पलिसि रायजोफोरनो होनो नाजागोन मोजां खामानि मावनो नाजागोन बिनि गेजेरावनो कारापसन सोरनियाबा मोननैबो जायखिजाया पार्टियाव थानो हानाय किन्तु मोजां मावनो नाजागोन आरो मावनो नाजानायाव जाहाथे मावनो नाजागोन मानोना मोनफ्रोमनोबो भट नांगौ जायो मोजां मावनो नाजायो बिबो मोजां मावनो नाजायो बिबो मोजां मावनो नाजानायाव आल्टिमेटलि मा जायो समाजा डेभेलप जायो दा बै बुस्थुखौ जों नायनांगोन मोननै पलिटिकेल पार्टीनि गेजेराव जेब्ला डिबेट जागोन मोजांखौ मावोब्लासो जिहेतु भट मोनगोन होननानै बयबो मोनसे फोथायनाय दङ बेनिखायनो मोजांखौनो मावनो नाजागोन बेनि गेजेराव गोरोन्थिया जागोन मोजां मावनो नाजानायाव आल्टिमेटलि बिबो मोजां मावनो नाजागोन बिबो मोजां मावनो नाजागोन मोननैनि गेजेराव जेब्ला कम्पिटिशन जागोन अब्लाना मा जागोन फाइनालि समाजा लाब जागोन गामिया लाब जागोन ओनसोला लाब जागोन हारिया लाब जागोन राव हारिमु थुनलाइ गासिबो लाब जागोन दा बै बुस्थुखौ जोङो नायनांगोन दा बेनिखायनो BTC आ जोंनि BTR आ जोंनि बेयाव रुलिंआबो बर'नि पार्टी जानांगोन बेयाव अपोजिशन पार्टीयाबो जोंनिनो पार्टी जानांगोन UPPL आ रुलिं पार्टी जायोब्ला BPF आ अपोजिशन पार्टी जानांगोन BPF आ रुलिं पार्टी जायोब्ला UPPL आ अपोजिशन पार्टी जानांगोन जेखिजाया अल्टारनेटिभलि जानांगोन अब्लासो जोङो माने राइट पार्टआव थांनो हागोन BPF आ रुलिंआव दङ हमनानै ला UPPL आ अपोजिशनाव थानांगोन
अब्लाना बिसोर मोननैनि गेजेराव आर्गुमेन्ट जालायगोन अब्लाना जाय पार्टिया रुलिंआव थागोन बे गोरोन्थि मावनो साहस मोननाय नङा इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बिपिएफआनो जा बिपिएफआ रुलिंआव थायोबा अपोजिसन इउपिपिएलआ बे बिखौ सोंखारिगोन आरो सोंखारिला जानो गिनानै बे राइट पार्टआव थांगोन इउपिपिएलआ रुलिंआव थायोब्ला बिपिएफआ अपोजिसनाव थायोब्ला बिनि मावनायफोरखौ बियो सोंखारिगोन इउपिपिएलनि बिपिएफआ आरो अब्लाना डेफिनेटलि इउपिपिएलआ राइट पार्टजों थांनो गोनां जागोन अब्ला डेफिनेटलि मा जायो आल्टिमेटलि रायजोआ लाब जायो आरो बै बुस्थुखौसो जों नायनांगोन ओरैनो फेसबुकाव गाज्रि गाज्रि फेसबुक नोंखौ गावथारगोन इउपिपिएलखौ गावथारगोन बिपिएफखौ गावथारगोन हे नों जोंखौ मानो गाज्रि गाज्रि बुंदों बुलायनाय जागोन नोंदों आरे नोङो बुलायना मा मोननो जोङो नाथिं जेबो मोना जोङो बुलायनानै आर्गुमेन्ट होनांगोन जोङो आर्गुमेन्ट मा जुक्ति होनाय जों रायजोनि गेजेराव मा खामानि मावनो नागिरदों नोङो बे बुस्थुखौसो जोङो रायजोनो फोसावनानै होनांगोन रायजोआ मालाय बिजिरगोन आरो भट होगोन बे बुस्थुखौ जों नायनांगोन फेसबुकाव गाज्रि गाज्रि नांलायनानै आंजों सोरबा जन'खादारन फिसा साधारन मानसिजों सुत्र जालायना लाब गैया इलेक्सना गाबोन फैगोन गाबोन थांगोन आंदों नोंदोंसो गाज्रि जाना थागोन सोरबाया सिब जागोन फैसा आरजिगोन जों गामिनि मानसिफ्रा जों गावजों गाव सुत्र जानानै थागोन बे बुस्थुखौ जोङो नायनांगोन थ' बिराद माने आसुरित सिन्तानो गोनां बाथ्रा जोङो मानो मानसिफ्रा बुजिया गावजों गाव फेसबुकाव गाज्रि गाज्रि वार्ड्स होना नांलायगोन माने बुंनो गोसो जायोबाबो बुंनो हाया आरो जाय वार्ड्सफोरखौ माने ओरैबायदि गाज्रि गाज्रि वार्ड्स बाहायना नांलायदों नोङोथ' रिजाल्टआ जेबो गैया नोङो नांलायना मा मोनो नोङो फेसबुकाव नांलायनानै ना नोङो भट मोनगोन ना नोंखौ गियानि होनना बुजि मोनगोन ना नोंखौ गाहाम होनना बुजि मोनगोन जाय मानसिया गाज्रि गाज्रि होनानै सोरखौबा रायगोन गाज्रि गाज्रि बाथ्रा बाहायना रायगोन बे मानसियाथ' मालाबाबो गाहाम जानो हाया आरो नों मालाबाबो गाहामखौ मालाबाबो साननो हाया जे आं बेबायदि रायनो हानायखाय आंखौ मानसिफ्रा मोजां मोनगोन आं इउपिपिएलखौ रायनो हायोबाथाय आंखौ बिराद मोजां मोनगोन आं बिपिएफखौ रायनो हायोबाथाय आंखौ जोबोद मोजां मोनगोन न' मोजां मोननाय नङा बे कनस्ट्राक्टिभ डिसकासनसो खालामनो हानांगोन जुक्ति होलायनांगोन जोङो आरो जुक्ति होयोब्लासो कनक्लुजना ओंखारो आरो बै कनक्लुजना जा कनक्लुजन ओंखारा मानो बै कनक्लुजना राइट कनक्लुजन जायो आरो समाजनि थाखाय बियो प्रफिटेबल जायो मुलाम्फा गोनां कनक्लुजन जायो बियो बै बुस्थुखौ रायजोफ्रा नाजानांगोन रायजोफ्रा साननांगोन बे बाथ्राखौ थ' नेंबायलै उनाव रायलायलायगोन बेबायदिनो ज' कमेन्ट हो रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनोब्ला शेयार खालाम रायजो राजा बिथांमोननो जाहाथे सोरबा सासे सानैया बुजिनानै मोनो जों जाहाथे जों गावजों गाव गामिनि मानसिफ्रा खाथिजों खाथि थालायनाय न'खर गंनैया नांज्लाया खाथिजों खाथि थानाय मोननै गामिनि गेजेराव नांज्लायनाय जाया आंनि लोगोजों गुबुन सासे लोगोजों नांज्लायनाय जाया बेखौ नोजोर हो भिडिअखौ शेयार खालाम सोरबा सासे सानै बुजि मोननोबो हानाय गासिबो बुजि मोननाय नङा आंखौबो दा गाज्रि कमेन्ट हरगोन सोरबाया आंखौ दा बिपिएफनि बुंगोन सोरबाया इउपिपिएलनि बुंगोन मानोना आंनि बाथ्रा बुंनाया सोरनिथिबा बाहाय बाराबो जानो हानाय सोरनिथिबा बाहाय खमबो जानो हानाय माने उल्टा उल्टि सोरबाया आंखौ बिपिएफनिबो एजेन्ट बुङो सोरबाया आंखौ इउपिपिएलनिबो एजेन्ट बुङो माने आंनि बुंनायखौ जायथिं बाहाय साइड बोनाय मोनना लादों बेनो माने उल्टा उल्टि सानलायो खिन्थु आं सैथो बाथ्राखौ बुंनो नाजादों बेयो बोरैबा स्लि जानोबो हानाय मानसिफोर आरो वाट इज राइट आं बेखौसो बुंगोन आरो राइट बुंनाया सोरनिबा थाखाय 100% मानसिनि थाखाय बे राइट आंनि राइट साननायानो 100% मानसिनि थाखाय राइट जागोन बे नङा आरो बिनि थाखायनो आंखौ गाज्रि वार्ड बाहायना कमेन्ट लिरनि आरो बुजि मोनखायो गाज्रि कमेन्ट लिरग्राया नोङो गाज्रि कमेन्ट बाहायना लिरबा बुजि मोनखायो नों बेसेबां गाहाम नों हामाले एक्स होनना रायबाथाय एक्स माने हमना ला गाज्रि शब्द आरो नों हामाले थारुन मोखां आरो नोंबो थारुन मोखाङानो जागोन डेफिनेटलि मानोना नोङो मोजां मानसिबा रावखौबो नोङो बिदि गाज्रि वार्ड बाहायना रायनो हाया थ' बेबायदि जाम्बा मानसिया गावनि खुगाखौ बेखेवनानै फोरमान खालामना लायो होनना बुङो रावबो जाम्बाखौ फोरमान जेब्लासिम खुगाखौ बेखेवा अब्लासिम जाम्बा होनना बुजि मोना जेब्ला बे जाम्बाया खुगा बेखेवगोन अब्ला बुजि मोनो बियो जाम्बाया फोरमान जामारबाय होनना बुजि मोनो अके मोजां मोनोब्ला भिडिअखौ शेयार खालाम आंना गोखै बुंनाया लाखागोन मोजां मोनोब्ला शेयार खालाम आरो नै भिडिअखौ जाय फेसबुकाव नायदों आंनि पेजखौ फल' खालामनो दाबाव आरो लाइक खालामनो दाबाव आरो इउटिउबाव नायदोंब्ला साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामना लानो दाबाव रायजो राजाफोरनो शेयार खालामनांगोन भिडिअखौ जाहाथे जों नांज्लाय खमलाय जाया अके बाय बाय सि इउ नेक्स्ट